गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ फैगौ 15 फेब्रुवारि थामहिनबा गाबोननि सान मंगलबारा बर' हारिनि गोथार माहारि आफाद एबसुनि जोनोम एबा गायसनथाइ सान। जोनोमनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि थाखाय गोबां खामानि मावबोना बर' हारिखौ नैबे जांख्लासिम लाबोदों। बे लेखायैनो बिजनि दखरा एबसुनि सिंनिफ्राय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादाव 1979 मायथाइनिफ्राय 1981 मायथाइसिमनि आफादगिरि महरै गिलिर बिबान रुजुननानै हाबा मावबोनाय बारग' आफादगिरि मानगोनां सन्थला बसुमतारी बिथाङा एबसुनि 55थि जोनोम साननि गाहाम हामलायथि बावहरना बर' हारियाव एबसुनि बिहोमा आरो उननि समावबो हारियाव गोख्रों खामानि मावनो एबसुखौ थुलुंगा होदों। दुखुनि खौरां दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि डाक्टर लीलाधर ब्रह्मआ बेरामाव गोग्लैना फाहामथाय लागासिनो। मैया गुवाहाटीनि 6 माइलनि रेहमान देहा फाहामसालियाव देहा फाहामथाय लागासिनो थानाय दुलाराय बाथौ महासभानि आफादगिरि डाक्टर लीलाधर ब्रह्म बिथांनि देहानि थासारिखौ बिटिआरनि चिफ प्रमद बर'जों लोगोसे मावफुं सोद्रोमा उइलसन हासदाया खौरां लाहैदों। गेदेमा बिथांनि देहाया थाबैनो मोजां थासारियाव फैनायनि थाखाय इसोरनि सेराव बिथाङा आरज गाबो। गोजोनथाव खौरां आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया फोसावनाय आसाम सरकारनि गुबुन गुबुन बिफानफोराव लांदां जानानै थानाय मोन 60,000 पस्टफोराव साख्रि थिसनथायनि थाखाय खामानि मावनाया सोलिगासिनो। 40,000 पस्टआव साख्रि थिसनथायनि थाखाय सोलिफु फेब्रुवारि दाननि गेजेराव फोसावथाय फोसावगोन। सोलिफु 2024 बोसोरनि मे दानसिमनि गेजेराव 1 लाख साख्रि थिसननायखौ आबुं खालामगोन होनना खौरां मेलनि गेजेरजों गिबि मन्थ्रिया फोसावदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव बिटिआरनि डिपुटि चिफ आरो अदालगुरिनिबो एमएलए महरै बिबान लाबाय थानाय मानगोनां गबिन्द बसुमतारीया गावनि मोननै मासियाव थानायनि सायाव गिबि खेब बिबुंथि होदों। डिपुटि चिफ एमएलए गबिन्द बसुमतारीया बुंदों, भारत हादरनि संबिजित बायदियै सासे सुबुङानो काउन्सिलनिबो एमसिएलए इएम डिपुटि चिफ जानाबो एमएलए एमपि जानो हानायनि अधिकार दं आरो बियो लिगेल होनना बुङो। लोगोसे बिथाङा बुंदों, पार्टीनि गाहाय थामहिनबा बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ जुदि गावखौ मोनसे रिजाइन होनो थिनो अब्ला बिथाङा रिजाइन होगोन होनना बुंथियो। आथिखालाव गबिन्द बसुमतारीया डिपुटि चिफनि जेबो खाबु सुजुग सुबिदाखौ लायाखै होनना बुङो। लोगोसे बिथाङा एमएलएनिल' सुजुग सुबिदा बेथनखौ लादों होनना बुंथियो। बेनिखायनो गावनि सायाव सोरबा केस फाइल होबाबो गावहा गिनांगौ जेबो गैया होननानै बुङो। दुखुनि खौरां बोखावजायै लखिमपुर धेमाजि जिल्लानि दुलाराय बाथौ गौथुमनि गायसनगिरि नेहाथारि चित्तानन्द बसुमतारी बिथाङा थांनाय 12 फेब्रुवारि खालि सनिबार बेलासिनि 4 रिंगायाव जों बयखौबो सोगाबनानै बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांबाय। मैया 13 फेब्रुवारि खालि रबिबाराव सिमेन्ट बेयाबनि खेराइसालियाव जिल्ला गौथुम आरो सिमेन्ट बेयाब गौथुमा जयैनो बिथांखौ धोरोमारि फिरफ्ला आर'नाइ बिबार बावनानै जोबथा बिदाय होनाय जायो। लोगोसे बयबो आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आरज गाबो जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि हेंथायै हादरनाङै कंग्रेस दोलोआ गोख्रों जावरिखांदों। उत्तराखन्डआव बिजेपिनि मोनसे राजखान्थि फोसावदिं मेलाव बाहागो लाहैना हेमन्त बिश्व शर्माया कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीखौ सोरनि फिसाज्ला राहुल गान्धीनि बिफाया सोर फोरमान हो होनना बेफ्रोसा बिबुंथि होदोंमोन। बिनि उनावनो बे बिबुंसारा राजखान्थि फोथाराव गोबारै बारबारदों। गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै कंग्रेस दोलोआ राजखान्थि महलाव फिनजाथाय होदों। मिथिनाय बायदिब्ला तेलेंगाना कंग्रेसआ तेलेंगानानि मोनफ्रोमबो पुलिस थानायाव हेमन्तनि हेंथायै दिनै गसर थिसननो थियारि। खौरां मेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ कंग्रेसआ मिथिहोदों। मा आसामनि गिबि मन्थ्रिया आयेननि मोगा-मोगि जागोन नामा? गिबि मन्थ्रिया जेल जागोन नामा? गेदेर सोंलु। उननि समाव बिनि सायाव मा खौरां फैयो नेथ'दोनि। दानिया फैदो जोबथा खौराङाव गाहाय मन्थ्रि मानगोनां नरेन्द्र मदिनि नखर रायजो गुजरातआव हादरनि गेजेरावनो देरसिन रांनि केलेंकारि जादों। माहारि खौरांनि बायदिब्ला गुजरात रायजोआव हादरनि गेजेरावनो बेंकनि देरसिन रांनि केलेंकारि जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला नोगोद 23,000 कोटि रांनि बेंकआव केलेंकारि जानाया हादरनाङै गोख्रों फिनजाथाय सोमजिदों। हादरनि गाहाय मन्थ्रि मानगोनां नरेन्द्र मदिनि गुजरात रायजोआव कौटि रांनि जेंना सोमजिनायखौ लाना हादरनाङै सोमजिदों सोमावग्लुंनाय। गुजरातनि गासै 28 बेंकआव 23,000 कोटि रांनि केलेंकारिया हादरखौनो साननो बाध्य खालामदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।